1 2 3 4 5टा दङ आरो दा बर्थमान मेगिया मोनबा लाखाबाय मेगिखौबो तो मेगिनि मस्लाखौ होना लानोसै नाय नोंथांमोना मस्ला खटा माबायदि जादों खेबसे खिथानोसै आं केमेरा नङा दे गाइस इखिनि मेगि जानायाबो Hai guys, good morning गासिबो good morning तो guys दा एसे मर्निं आनो तो नोंथांमोना माबायदि दं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै तो guys इनिफ्राय माने दिनैनि ब्लगा माने एसे आलादा जागोन आरोना guys माने आङो गोबां मट' ब्लग बा गिदिंनाय इदि होबाय थायो किन्तु दिनैनि भिडिअ एसे माने जानायनि भिडिअ जागोन आरोना guys माने जोङो मेगि जागोन दा बर्तमान मा होनानै मेगिखौ संनानै माबायदि खालामनाय जागोन बा माबायदि जागोन तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे आंनि भिडिअ दिनै एसे आनकमन भिडिअ आं इदि भिडिअ होबाय थायामोन किन्तु दिनै होबाय मालाबा गोबावदो माजे होबाय थागोन आङो तो नायलांबाय थाबाय गाइस नोंथांमोना माबायदि जायो न अके स' गाइस जोङो नै दा बर्तमान माने बराय होबाय आरोना गाइस दै गुदुं खालामना लाजोबखाबाय इयाव गेसाव ओमफ्राय दा मेगि आथिंगालि दोङो 1 2 3 4 5टा दङ आरो दा बर्तमान मेगिया मोनबा लाखाबाय मेगिखौबो तो मा होनानै संनाय जायो नायबानो जाबाय नायलांबाय थाबानो मिथिगोन नोंथांमोना गोबां मिथिखायो देसो मिथिनाया होमबाबो खालामबाय भिडिअ ओमफ्राय नैथिंगालि दोङो दावदिबो दंखायो पेकेटाव ओमफ्राय दा इथिंगालि पियास ओमफ्राय धनिया इथिंगालि हागासिनो दोङो ओमफ्राय मा होलांबाय थानाय जायो नायलांबाय खिथालांबाय थानोसै आरो मेगि संनायखौ इयाव दा बर्तमान जोङो होबाय पियास सरि पियास होबाय मटर होबाय ओमफ्राय गाजर गोथां होदो ओमफ्राय बिलाथिखौ होआखै दे जोङो न ओमफ्राय दा बर्तमान सोरनिबा जानाया बाय बेलेग जोंनि जानाया बाय एसे बेलेग स्टाइल जेखौ मा टाइपनि नाङो एसे नायनोसै दा दैयानो ग्लब ग्लब गिदिंगासिनो दोङो ग्लब ग्लब गुदुंगासिनो दोङो ओमफ्राय हाइजेंबो एसे होनानैसै जाहाथे बाय मोदोमनाय बायदि ओमफ्राय फालौ गोथांबो होबाय इयाव जोङो पियास इनिफ्राय गाजर मटर हाइजें फालौ मोनबा बुस्थु होबाय दा जोंनियाव मोनबा बुस्थुआ दा गोदौगासिनो दोङो ओमफ्राय दा इयाव बिलाथिबो होगोन जोङो लकेल बिलाथि दोङो नायनो हागोन नोंथांमोना नैथिंगालि लकेल बिलाथि लामा दोनफैखादो ओमफ्राय इथिंगालि जों बानलुखौथ' होखाबाय ओमफ्राय नैथिंगालि मेगियाथ' दंखायो तो नायबानो जाबाय माबायदि स्टाइलनि जामारो एक्चुअलि दा बर्तमान अरखौ एसे लाखै खालामना होबाय आरो बर्तमान माने दा बर्तमान मेगिनि मस्लाखौ होना लाग्रोनोसै मेगिनि मस्लाखौ होना लाग्रोनोसै नाय नोंथांमोना बरे मोदोमबायानो दखन जानो लुगैलायथारबायलै नोंथांमोनासो भिडिअ माबायदि नांदो इखौ मिथिया दे गाइस किन्तु मस्ला किन्तु बहुत मोजां मोदोमदो बहुत बुरजा जागोन जोङो उनाव आरो पेकेटनि होदेरबावबायसो जोङो मेगिखौ बापरे बरे मोदोमदो किन्तु दा इदि गोदोनो मेगिनि मस्लाखौ होयो लास्टाव ओमफ्राय मेगिखौ होनोसै होना ग्लब ग्लब गदौ होनोसै माने फुदुंनोसै आरो तो नायलांबाय था गाइस एसे सट खालामनायसो थागोन आं दा बर्तमान जोङो नै मेगिखौ होनाय जाबाय बरियानो नायथारनोसै माबायदि जाथारो दिनै जानाया उनाव इफोर मेगियासो माने रुइजोबगोन दै दैयाव ग्लब ग्लब गुदुंगोन ना माने इयाव बरिया गुरै जाजोबगोन इयो दा नै महरा मारै जाना दोङो मेगिनि महरा लास्टाव लासै मेगिनि महरा मारै जायो नाय नोंथांमोना दा बर्तमान मेगिया माने पुरा गुदुं जागासिनो दोङो ओमफ्राय गुरै जाजोबगोन दा इयो ओमफ्राय नैखौ बरिया खोबनानै होबाय धाकोनखौ ओमफ्राय दा मेगियाथ' एसे लेट जागोन जोंनिया जानाया इ गुटेखौ जोङो दावदैखौ एवना जाग्रोनोसै दावदैखौबो जों लाबोदोंमोन नालाय दैसे दैनै दैथाम दैबा लाबोदोंमोन ओमफ्राय थिन पियास ओमफ्राय धनिया एसे दंखायो ओमफ्राय दा दावदैखौ नैबे मोनसेयाव एवना जानोसै ओमफ्राय मेगिया नैथिंगालि बाय मोनबाय थाथों दसे खमाय अके स' गाइस ओमफ्राय दा जों इथिं दावदै एवनो नागिरदो ओमफ्राय दा इ कालारा माबायदि जाना दोङोलै इमान लुगैहोबाय थादो सा 1 2 3 बया इदि जाना दों माथो मेगिनि कालारा मटरफोरखौ बरा स्रां नुदोंना ओंखायनो हेभि जागोन जानानै बासना फायदो किन्तु बराया मोदोमसिगोन एबार बापरे कालारा जानो लुगैजोब्बायलै बिदि जागोन किन्तु जानो इखौ दायो बराया माबागोन र' बाय गुरै जाबावथों दायो गोगोम जानांगोन इखौ र' खोबना दोनबावनि बराया जानांगोनलै दायो कालारा बराया जागासिनो दं किन्तु दिनै बेफोरनि थाखाय भिडिअ खालामलाङो गोथां
तो फाइनाली दा बर्थमान मोनजोब्बाय नैयाव आरो जों मिगिखौ लास्टाव होदेरबावदो मिगिया टटेल 7टामोन 7टायाव एसेबां ओंखारबाय ओमफ्राय दावदैया 6टामोन दावदैया 6टा जादों टटेल ओमफ्राय 6टायाव एसेबां दावदै एवनाय ओमफ्राय निथिंगालि दोङो 7 पेकेट मिगि एवनाय दा जोङो बरा सानैबो राननानै जानोसै दा बर्थमान गोसो बायदि हायनानै बरा जानोसै ओमफ्राय जानानै नोंथांमोननि खेबसेयाव खदा माबाय जादो खेबसे खिथानोसै आं धेमाल नङा दे गाइस इखिनि मिगि जानायाबो 7 पेकेट खायाव धेमाल नङा दा बर्थमान आङो टेस्ट खालामना नायनोसै माबायदि नाङो नोंथांमोननो बायखानोसै खिथानोसै आङो जोबोद खस्थ' संनाय दे गाइस मटर होनायखा टेस्टिया मोजां जादों खिन्थु मटर होदोनायाव गाजलाबो बरिया मोदोमदों खिन्थु दखानाव बायना जास्लायस्लाय न'आव बनायना साबसिन दखानाव लक्स'सो जायो प्लेटसेयावनो 50 थाखा 40 थाखा मानि ओमफ्राय दावदैया नै दावदैखौबो गोसो बायदि जाबाय थादो मोजां गाइस दा जाबाय थानोसै आं बारा भिडिअ खालामबाय थाया नायलांबाय था गोबां समनि उनाव आंनि भिडिअआव दिनैनि दिग्रिया फार्स्ट टाइम नैबे जानायनि तो मिगि दावदै इफोरखौनो दिनै जानानै नैबे भिडिअ खालामनाय जाबाय न'आव थानानै जितुबा माने लोगो दाननो जमा जाबाय आरो जों खानदों माने संनानै तो नोंथांमोनाबो सानना माने ब्लग भिडिअआव जानायनि होनो हायो ना माने होनो हायो इदि सानना नोंथांमोनाबो जुदि इन्ट्रेस्ट दोङोबा इफोरबायदि खालामनानैबाबो न'आव थानाबो भिडिअ खालामबानो जाबाय इदिनो गोजानाव गिदिंबाथ' आरो खरसाबो जायो जिहेतु नोंथांमोना गोबांनो माने जानानै भिडिअ माबानाय भिडिअ खालामनो लुगैयो खिन्थु जानानै भिडिअफोरखौ सिख्लाफोराबो बांसिन इन्ट्रेस्ट नाङो दे खिन्थु इदिगोदे खालामनो बहुत इन्ट्रेस्ट नाङो खिन्थु नोंथांमोनाबो गोसो दंबा इफोरबायदि खालामनानैबाबो भिडिअ होबानो जाबाय जानायनि भिडिअ मानि भिडिअ खालाम जाबाय गिदिंबाय थास्लायस्लाय फैसाबो खरसा जायो इदि गोदै आरो बुस्थुआ दा जेबो नङा गाइस आंबो इन्ट्रेस्ट दोङो जानानै भिडिअ होबाय थानोबो बया इन्ट्रेस्ट जायो ओमफ्राय आरो गिदिंनोबो इन्ट्रेस्ट जायो आरोना गाइस तो नैबे भिडिअखौथ' माबायदि नांगौ बेखौ मिथिला तो नोंथांमोनाबो खेबसे ट्राइ खालामना नायबानो जाबाय खेबसे बेफोरबायदि भिडिअ होबानो जाबाय नोंथांमोनाबो आरो माबायदि नांगौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आंथ' जाना मोजां नांदो नोंथांमोना दा नायना मारै नांदो कमेन्टआव खिथाहरदो बाय बाय टाटा बाय बाय बाय